खुलुमबाय दुलाराय बाथौ गौथुमनि 27थि बोसोरारि जथुम्मानि रायदाव आफादनि जानानै जोङो गासै बाथौ सिबियारि एबा रायजोनि गासै सुबुंनिसिम जोङो इंराजि गोदान बोसोर आरो फैगौ मागो दमासिनि गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोबाय। जोङो सारा मुलुगाव थानाय बाथौ सिबियारि एबा जोंनि बर' रायजो राजाफोरनिसिम गुरै खावलायनाय जे जोंनि गलाघाट जिल्लानि बेन्दोंआव थानाय बे नाम्बर बियाब बाथौ थानसालिनि लांगोनायाव फैगौ जानुवारि दाननि 11 आरो 12 खालाराव दुलाराय बाथौ गौथुमनि 27थि बोसोरारि जथुम्माया बेयावनो खुंनाय जागोन आरो बानजाय आफादनि जानानै जोङो जेसे हागौ जोङो बै हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव जोङो जेसे हागौ जोङो देहा मेलेमे जोङो मोदोमै मावसोमनानै जोङो खामानिफोरखौ मावनो नाजादों आरो बे खौरां बिजोंनि जरियते जोङो खावलायनो लुबैयो जे जोंनि सारा बुहुमावनो गोसारना थानाय जोंनि बाथौ सिबियारिफोरा जोंनि बे गलाघाट जिल्लानि बेन्दोंआव थानाय नाम्बर बियाब बाथौ थानसालिनि लांगोनायाव जानो गोनां 27थि बोसोरारि जथुम्मायाव लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनांगौ आरो बयबो जाहाथे जोंनि बे गावनि असे धोरोमारि बे गौथुमनि जा बोसोरारि जथुम्मा बे जथुम्माखौ जाफुंसार जाहोनायाव बयबो मदद खालामनांगौ आरो बेनि थाखाय जोङो मानगोनां थान्दै बिथांमोनखौ आलासिमोनखौ आरो गेदेमा जोंनि धोरोम सिबियारि आइ आफामोनखौ जों बरायनायाव जोंनि रायदाव आफादनिफ्राय साखाफारा जानानै दंखायो। बिथांमोनखौ थानाय जाहोनाय आरो बिथांमोननि जायखिजाया जोङो बेलायावनो मदद खालामनो थाखाय जोङो रायदाव आफादा जोङो गोख्रों राहा लादों आरो जेसे हागौ जोङो मावगासिनो दङ। बिथांमोना फैनानै थानाय जानायनि जेबो असुबिदा मोननाय नङा। बेनिखायनो जोङो सारा मुलुगावनो गोसारना थानाय एबा जोंनि बाथौ सिबियारि रायजो राजा आइ आफामोनखौ जोङो खावलायगोन जे बे जथुम्मायाव फैनांगौ फैगौ जानुवारि दाननि 11 आरो 12 खालाराव जानो गोनां बे बोसोरारि जथुम्मायावहाय आरो नोंथांमोना फैबा बे गलाघाट जिल्लानि बेन्दोंआव थानाय बे मैधमपुर बा जोंनि नाम्बर बियाबनि बे बाथौ थानसालियाव फैयोब्ला नोंथांमोना फैनानै गलाघाट जिल्लानिफ्राय गिबियावनो जे नोंथांमोना सरबथार रेल स्टेसन एबा बास स्टेसनाव सफैग्रोनांगोन आरो बे रेल स्टेसन बा बास स्टेसननिफ्राय नोंथांमोना उन्दै उन्दै मेजिक बा ट्रेकार विंगार बिदि मेरला उन्दै उन्दै गारि मोनसोगारो आरो जोङो इतिमध्ये जोङो गारि सालायग्रा ड्राइभार बिथांमोनखौबो जों खावलायना दोनखादों। नोंथांमोना सफैब्लानो जोंनि बे जेराव जोंहा बे दुलाराय बाथौ गौथुमनि 27थि बोसोरारि जथुम्माया जागोन बे खुंफुंनाय जायगायाव नोंथांमोना सफैनो हागोन जेबो असुबिदा मोनालासेनो आरो नोंथांमोनखौ फिन जोङो बानजाय आफादनि जानानै खावलायहरदों खुलुमहरनानै जे बै जथुम्मायावहाय जोंनि सारा आसामावनो गोसारनानै थानाय जोंनि बर' सुबुंनि बाथौ सिबियारि बिथांमोना लैहोर लैहोर फैनानै जाहाथे जोङो बे हाबाफारियाव बाहागो लानानै 27थि बोसोरारि जथुम्माखौ जाफुंसार होयो। गोजोन्थों।